बालबायसो ओंख्रि संदों। थाव गैया, मस्ला गैया, सामब्राम गुफुर गैया। दुइ बेफोरबायदि ओंख्रिफोरजों सोरबा ओंखाम जानो हायो नालै। जाथों दे, गावगायानो जाथों, जासाबा आं। बे मैथा सिरिया गावनिखौल' सानो, गावनि जानायखौल' सानो, फिसाजोनिखौ जेबो साना। फिसाजोआदि गोथाव जायाबा ओंखामखौ जाया, बेखौ जेबोखौनो साना। आं रानना थानांगौ ना मायो? आं रानना थैनांगौ होनबा? माबा सानसेबो थावबो नाङा, मस्लाबो नाङा, बानलुफोरबो नांनो नागिरा। आरो पियाज, सामब्राम गुफुर, हाइजें बेफोरबो थायालै। मानसिया सोरबा एसेबां असाइस ओंख्रिफोरजों ओंखाम जाबाय थानो हायो नामा? थैसिगोनलै आं, थैसिगोन। ना बेदरखौ जानो मोनखायानो। बे मैथासेया साला गावनिखौल' सानो, गावगायालाय बा जेबो गारा। गोथाव नङाबाबो ओइ हुस्लिम मुस्लिम जानाया सालाय मैथासेया। माबायदि बिमालै बेफोरो? ओइ आइ, नों ओंखामखौ जायालासिनो मानो गारबोखो हा? दांदोंल'सो माथो नोंलाय ओंखामखौनो जायासै। बालबायसो ओंख्रि संनानै आंखौ बेयाव बुंबाय थानाङा दे। गावगायनिखौल' सानो, फिसाजोनिखौ जेबोआनो साना। फिसाजोआदि गोथाव जायाबा जाया, बेखौथ' मिथिखानायनिबो नों मानो एसेबां असाइस गोथाव नङि ओंख्रि संना दोनो। दालियाथ' रुनायसो, संख्रिल'। ना पियाज दं, ना सामब्राम गुफुर दं, ना हाइजें दं, ना मस्ला दं, ना थावानो दं। आरो मा भाजा बिलाय? मा खुमब्रा बिलाय? मा खुमब्रा भाजा? जासाबबाय आङो। थाव गैया, मस्ला गैया, सोरबा जागोन दे। आरे मस्ला होआ दे नोङो, थावखिनिखौथ' मोजाङै हो। आरो बानलुखौथ' एसे ज्रेम नांनाय हो, पियाजफोरखौ एसे हो, मस्ला होआबाबो। फैसाबोथ' नांगोन ना बेफोरखौ बायनो थाखाय। आजिखालि आरो थावफोरा ओरैबायदि दाम जादों। आरो सामब्राम गुफुर, सामब्राम गोजा बेफोरथ' बेसेबा दाम जाखाबाय। आरो हाइजेंआबो, सामब्राम गुफुराथ' फवासेयावनो 80 थाखा मानि। आरो माथो भाजा एवनो आइ, आलुआबो 2 नालाय, न'आवनो खुमब्रा थाइब्रैसो थायनायखाय आंबो एवबाय। नों गावगायनिखौल' सानो, गावगायालाय बा हुस्लिम मुस्लिम जायो। आंखौ मिथिखागोन माथो नोङो, मस्ला थाव होआबा आं मोजां मोना होननानै। नोङो मस्ला होआ, थावथ' हो, माबे रुनायसो, सोर जायो दे बेफोरबायदि? सैमायाबो जाया बेफोरबायदि ओंख्रि। आरो ओंखामाबो गेफे जासाबबाय आं, नोंनो जानाला आंनि भागोखौबो। फिसाजोखौ बुथारना लासिगोनलै नों आयै, नोङो गावगायनि बागैल' सानो। आंनि फारसे इसेबो साना नोङो। बिमा जालायनानै साना थायो सोरबा हा? फैसा थानायबालाय आं बायना लाबोआमोन नामा मोजां मोजां ओंख्रै, थाव, बानलु, सामब्राम गुफुर, सामब्राम गोजा, मस्ला बेफोरखौथ' आं बायना लाबोखायो फैसा थाबाथाय। ना बेदरफोरनि मोखांखौथ' नुखायानो। बे मिरामिसखौबो मोजाङै संना होआ, खालि खारदै संगोन ओमफ्राय रुना होगोन। इसे जायाखै मानो नों आइ हा? दहाय फुङावबो ओंखाम जायासै नोङो, दा सानजौफुआवबो बेफोरबायदि जायालासिनो थाबा नोंनिया देहाया मा जागोन नों एसे सान। दे आङो फैसा मोनबाथाय पियाजबो लाबोगोन, सामब्राम गुफुरबो लाबोगोन, हाइजें मस्ला गासैखौबो लाबोजोबगोन आङो। जाया आं, खुहाबा आं, जानो हाया। आंना ओंखारफिननो नागिरो। नोंनो जानाला आंनि भागोफोरखौ। बेफोरबायदिबा नोंनि देहाया बोरै जागोन जानो? बाल बखिबाय थानाङा। खेबसे जाया होनबाथाय जाखाया, मिथिबाय? मा बखिबाय थायोलै? नोंनो सोना ला नोंनि टांकियाव, नोंनि टांकिफोरखौनो भर्ति खालामना लानाय। बालबायसि खद गैयि ओंखाम ओंख्रिफोरखौ जासिबाय थानाङा। जायथां नोंनो, जायथां, आंनि भागोखौबो जायथां। नोंथ' नोंनिखौल' सानखायो। बे सासे गथ'खौ आं मा होननानै बुजायबावनो? गिदिर जाया नङा, जाबायानो। थेवब्लाबो मानो एसेबो बुजिया? मानोदि एसेबां अख्रा? आं हमनोनो हाया। हा माला थगियान जागोन बे सासे गथ'आ? माला बुजिनाय जागोन? एसेबां अख्रा गथ' नुवाखैमोन आङो। बिबारि, नोङो बिमादै जासिगोन। आयु बेसेबा गोजोननाय मोनबाय आं आब'। बिमादै जासिगोन नालाय। औ आब'। गुमैयाबोथ' बेसेबा खुसि खोमा ना? नोंसा गुमैनो आङो खिन्थानानै थायाखै र', दिनैसो खिन्थागोन। माने सारप्राइज आरोना, सारप्राइज होनो नागिरदों। वाव आब', बिदिनो खालाम। गुमैयाथ' बेसेबा खुसि मोनखागोन। औ बिबारि, गथ'नि थाखाय बेसेबा फाग्ला रखम जाना दङना दा बियो। अनसाया गोमादोंना? औ बेनोथ' आब', अबा गोमाखो गथ'आ, अनथावथावबो मोनखाङो। मोनो आंबो। अम्बिकाया लांनानै अबा खोमाहैखो? माने बेबो खोमानो होननानै खोमायाखै देनाय। मा बोरैबा गोमाखो मिथिला आरो। बिसिनिथिंजाय जायगाफोरानो मोजां नङादां। औ बिदिबो जानो हागौ, मिथिला आरो गथ'आबा हरखाब न'आव गोमाखो। बिफाया आरो सानफ्रोमबो नाम लाबाय थायो।
माने खिन्थाबाय थायो आरो अबाव गोमाखोबा अबाव मोजाङैबा दंना गैया होननानै। सानसे समावलाय फाननो माबानो जादोंमोन दिनै, बे समाव आरो रावबो गैयामोन ना, फाग्ला रखम जादोंमोन। दा थेवब्लाबो मानसिया मोजां जाफिनबायमोन, बिनि आरो दा गथ'आनो गोमाना होबायना। जानोसै र' होमबालाय खुरनानै। दे होमबा लाखिथ' ओंखाम जानो नागिरदोंबा। औ दे आब' उनाव खालामगोन दे। दे। बिबाराबो खुसि मोनसोदोंहाय। फैबाय नोङो अनजालु? मायो मा जाखो? मा जादों? आं नोंनो मोनसे बाथ्रा खिन्थानो नागिरदों। मा बाथ्रा? ओमफ्राय नों मानो गाबदों? अनजालु। नङा मा जामारदों? खिन्थायाखै मानो नोङो लाइमोन? मा जादों? मानो गाबदों नोङो? माबा आङो मा? आङो मा? आङो प्रेगनेन्ट। मा? नों प्रेगनेन्ट? औ अनजालु, आं बिमा जासिगोन, ओमफ्राय नों बिफा। नंमारगौ? आं बिफा जाबावसिगोन? नों मानो थंखौ बेफोरबायदि थगायनाय हा? आं साला बिखाखौनो ख्लाब मोनखांलायदोंमोन, नों आंखौ मानो बेफोरबायदि खालामनांगौ हा? साला बिखाया ख्लाब मोनमारदोंमोनसो। नोंखौ ओरैनो सिगिदोंमोन आङो। ओमफ्राय नों आंनो दिनैसो खिन्थाबाय आरो हा? मालानिफ्राय प्रेगनेन्ट जाया? सारप्राइज आरोहाय। दिनै 1.5 मास जाबाय। 1.5 मास जाबाय? आंनो खिन्थालायाखैमोन आरो बियासो। नङा, आं मोनथिनाया सप्तासेल'सो जाबाय। बिनि आगोलाव आङो जादोंना जायाखै होननासो सानबाय दंमोन। ओमफ्राय आङो सकाव थांनाया डक्टरनावसो थांदोंमोन। आंनो खिन्थालायाखै आरो बियासो, लोगो लानानै थांदों। औ, सारप्राइज होनबायना आङो। आं दिनै जोबोद खुसिलै, आं खुसि। माला नुगोनसो जाबाय आङो जोंफोरनि बेबिखौ। नुसिगोन र', बारा गोबाव गैला। हमना ला 7.5 मासफोर दंबावो। दा बे 7 मास 8 मासआ माला थांगोन? आं जोंनि बेबिखौ नायनो लुबैसोबाय। दानो थांगोन बे 7 मास 8 मासआ। आजिखालि ओरैबाबो दिनफोरा थाबैनो थांखायो। औ, थेवब्लाबो आं दिनै जोबोद खुसि। गोसोखौनो स्रां मोनलाय लांबाय आं लाइमोन। आं बिफा जाबावसिगोन। औ अनजालु, नों बिफा जासिगोन आरो आं बिमा। बेसेबा गोबावनि उनाव। औ। नै बुरै राग'नायनि फन फैलायबायानो। नोंखौथ' आङो ब्रेकआप होखाबायलै, ओरैनो साननैसो रायज्लायफानोसै आरो माथो खालामबावनो। खेबसेयावनो आरो एसेबांबो बुंद्रायजोबनो हायाना बाथ्राफोरखौ। रिसिभ खालामफ्लानि र'। हेलौ। मा खालामदों सना? नै दङ र' ओरैनो, गामिथिंजाय बेरायनो फैदों। आजिखालि नोंलाय माथो आंखौ बेफोरबायदि बुंनायानो थांला। आगोललाय माथो फन हरबानो मा खालामदों सना होननानै बुंखायोमोन। दा मानो बुंला? नोङो रागा फोजोंबाय थाबालाय आरो अबाव सना रुफा बुंबाय थानो दे, रागा जोङोना। सरिलै सना, आं एबारनिफ्राय नोंखौ मालाबाबो रागा फोजोंला। नों दा बिदिसो बुंदों र'। ओमफ्राय वेटिं मोनबाथाय बुंलायदो मालाबा। बुंला होनदोंना आङो। नोङो आब'मोनजों जेसेबाङानो गोबावै रायज्लाया मानो, बा लोगोफोरजों जेसेबांखि गोबावै रायज्लाया मानो, थेवब्लाबो आं नोंखौ मालाबाबो सेभ खालामला। बिदिसो फोथायलायनाय थानांगौ मोजां मोननायाव। औ। बिदिनो मोजाङै रायज्लायबाय था, होनबासो आं रागा जोंनाय नङा। नङाबा आं दसेनो रागा जोङो, मिथिगौ ना। सरि सना। दे होमबा ना, आङो गामियाव थांग्रोनि। रुना दसे रायज्लायबाव। मा आं माने गामियाव थांनो नागिरदोंमोन, उनाव हराबा जाया होमबा? आं दा नोंजों रायज्लायनो लुबैदों, दसे रायज्लायबावना। दे दसे रायज्लाय। ओमफ्राय रामोनदायालाय मा ओंख्रि संना होखो नोंनो? संना होबाय, गोथाव मैगं। बा गोथावथार जादों नामायो? औ, गोथावलाय संखायो। ओरैनोबा माथो मालाबा बासियो। मालाबालाय बासिखागोन ना गोथाव जायाबा। सानसे साननै गोथाव जायाबानो आरो गोथावानो जाबाय थागोन नामा? ओमफ्राय टिल्लु, साननैसो थानानै आं नोंजों थांसै। मा? आं मागोनि उनाव थांगोन होनदोंमोन ना? माने बेफोरबायदि थाबाय थाबा नांज्लायनाय जानो नागिरोलै। आं गिबाय, बेनिखायनो आं नोंजों थांसै। साननैसो थानानैनो थांसै आं नोंजों। नोंलाय माथो मागोनि उनावसो फैगोननो, दा फैथ'आनो। माथो फैनाय जालायखो आरो? नों दिनै आंखौ मानो बेफोरबायदि बुंखो टिल्लु? नोंनो माथो आंखौ लिंबाय थायोमोन। आरो जोंफोरनिया बेफोरबायदि थाबाय थाबाथाय नांज्लायनाय जाबाय थागोन। बेनिखायसो आं नोंजों थांसैयानो। र' सना, गरम बोथोरा थांथारथोसै। माने गरमावबा एसे डिस्टार्ब मोनोना मानसिफोरा। आं आरो हाबाखौ बेसेबा गिदिर खुंनो नागिरदों।
नोंलाय माथो आंखौ लिंबाय थायोमोन लाबोनोसै होननानै? नङा माने आं दासो सानबाय दा बायसेयाव जुदि नोंखौ लाबोयोबा एसे डिस्टार्ब जागोन माने गरमानो खाराखैना बेनिखायनो मागोनि उनाव लाबोनायानो मोजां जागोन। मागोनि उनाव लाबाथाय बयनिसायबो बेस्ट जागोन मानोना मागोनि उनाव गोजांनायफोराबो एकदम खारजोबगोन आरोना बांद्राय गोजाङो मागोनि उनाव एसे खारोना गोजांनायफोरा दा आरो गरमद्रायना बेनिखायनो मागोनि उनावनो लाबोनोसै। मा होनना बुंबावनो आरो टिल्लु नोंखौबो गरमालाय थांखासिगोनानो माथो मास मोनसेबो गैला। माबा दुर्गा फुजानि उनाव थांगोन दे। दुर्गा फुजानि उनावथ' गरमा थांगोन दा। दुर्गा फुजानि उनाव बेसेबा मोजां गरमाबो थांगोन ओमफ्राय बांद्राय गुसुबो जाया। नङा मागोनि उनाव बांद्राय मोजां जागोन आरो आं हाबाखौ बेसेबा गिदिर खुंनो नागिरदोंना एसे फैसाबोथ' नांगोन ना। नोंसालाय माथो धोनिखा नोंसाथ' खैजानाबो दंबावोसो। खैजानाखौ बेफोरबायदि फाननो लांबाय थाबा अबावबा हमगोनलै मिथिगौना बेनिखायनो गोबावजोंसो फानो। दाखालिल'सो आं फानखांबाय दा आरो फाननो थांबावबा मा एसे सोग जागोन ना मानसिफोरा अबाव मोनदों मोनाखै। दा आरो खैजाना फाननाय फैसायाबो जोबजोब्बाय खरसा जाजोब्बाय। आङो मागोआवसो फाननो सानदोंमोन दा फानबाय थानो हाला बाब्रे बाब अबावबा हमजागोनसो पुलिसफोरजों अबाव मोनदों अबाव मोना होननानै। खैजाना फाननाय फैसाया नोंसिना जोबजोब्बाय आरो? औ जोबजोब्बाय थर' आरो जोंफोर खैजानाफोरखौ बुरजा फानाना नांगौखिनिखौल' फानो जेनेबा खरसा जानोल'सो जोंफोर फानो। बांद्राय फानना दोननानै ओमफ्राय न'आव फैसा आमदानि जमायना दोनबालाय माथो मालाबाफोर जोंफोरखौ हमबाय बायगोन आरो सिखावफोरा हाबबाय बायनानै खावना लांजोबबा मा जागोन। दाथ' जोंफोर खैजानाखौ फबनासो दोनदों। मा बुंग्रा जाबाय नोङो टिल्लु नों सोलायबाय। ओइ बुंबावलायबायानो आरो ब्लक खालामनांगौ ना हा ब्लक खालामनांगौ नामा? टिल्लु नोङो आंखौ धुमखि होदों। नोङो आंखौ धुमखिबो होग्रा जाबाय। बेनि थाखायनोथ' आंखौ रागा फोजोंनाङा मानो रागा फोजोंबाय थायो। दहायनिफ्राय एसेबां मोजाङै आं रायज्लायबाय थाबाय आरो मागोआलाय खैदिनथो दंबावो बोसोरसेबो गैला मागोनि उनाव लाबोगोन होनना बुंदों मा एसेबो बुजिया। आंनि प्रब्लेमफोरखौ आं खिन्थाखाबायानो नों बिनि उनावबो जुदि नोङो अख्रा खालामनानै फैनो नागिरबा माबायदि जागोन दे एसे बुजिलैथोस्रि। नोङो आंनिख्रुइ बोसोरबा गिदिर मिथिगौना थेवब्लाबो नोंहा साननायानो गैया। नोङो आगोल आंखौ बेफोरबायदि बुङामोन बैसोनि गिदिर उन्दैनि जेबो खोथायानो ओंखारामोन। मोजां मोननाय टाइमावथ' नोङो बेफोरखौ सानाखैमोन आरो बुङाखैमोनबो दा मानो बुंग्रा जाबाय। नों खोथाफोरखौनो बुजियाबा बुंनांगौ गोनां बायध' जायो मिथिगौना। दे दोन आङो गामियाव थांनो नागिरदों दा मोजाङै बुंदों मोजाङै लाखि दे आंखौ रागा फोजोंनाङा। दे होमबालाय माबा गामिनिफ्राय फैबाथाय आंखौ फन हर दे। औ दे। आं दिनै आसरित मोनबाय टिल्लु नोंखौ। नों आंखौ बेफोरबायदि बुंग्रा जाबाय। नोंनि मथलबा मा टिल्लु नों आंखौ हाबा खालामनो गोसो गैला बेफोरबायदिथ' नों मालाबाबो बुंफेरा। नोंथ' आंखौ नांसिगौ नोंखौ लाबोनोसै होननासो बुंबाय थायोमोन। आं बेफोरबायदि बुङो होनना सानाखैमोन। नों जुदि बादा होबायबा आं दा नोंनियाव बोरै खारसनहैनो। आं नोंजों खारसनहैगोनसो सानदोंमोन नाथाय नोंनो आंखौ बादा होबायबा आं नोंजों बोरै थांनो। आं रावजोंबो जबरदस्ति थाङा। आसरित मोनबाय आङो जायबा मानसिया आंखौ सानफ्रोमबो हाबा जानो लिंबाय थायोमोन बे मानसियानो आंखौ दिनै बादा होबाय। रामोनदायाबो फैसा मोनसिगोन र'। जेब्लानिफ्राय रामोनदाया खामानि मावनो थांदों अब्लानिफ्राय फैसानि आंखाल जाथ'वाखै र'। दा रामोनदाखौ लाखियाबासो दाथ' टिल्लुआ हाबा खालामबाथाय रामोनदाखौ लाखिबाय थानाय नङा। एसे गोब्राब जालायगोन सोलिनो जोंहा। आंनिया फिसालायाबो एसे आब्रा रखमहाय गोजानाव खामानिखौनो मावनो थांनो हाया आरो लोगोफोरबो गैयाना। जोंफोर गामिनि सेंग्राफोरा ओरैनो थालायलायबाय थायो खामानिखौनो मावनो थाङा बे गामियावनो हाजिरा मावलायलायबाय थायो। आयै ओंखाम जानोसैमोनलै आङो। ओंखाम जानोसै र' होमबालाय आं खुरना होनि। र' आयै मायो आयै टिल्लु लानियाव थांमारगोन दे फुजायाव। थांगोन सानदों र' आंबो थांनायालाय दाबा आरो मा दाबो आयै नों आंखौ दैना फैबानो जाबायना। नङा दा बे टिल्लुआथ' जोंफोरखौ थांनो होदों र'। बिनि बिब'फोराथ' दुर्गा फुजायाव फैगोन खोनालै। जोंखौबा आरो थांबाथाय गाज्रिसो मोनगोन ना मायोबा। नंमारगौ बायदि आयै बे बाथ्राखौथ' आं साननायानो थायाखैमोन।
टिलुमोननिथिंजायथ' फुजाया बेसेबा गिदिर जाखायोनो बिब'मोना फैया जागोन बेखौनोथ' आंबो सानदों दा बियो गथ'आसो थांनो होदों र' दा बिनि बिब'फोराबा माबायसि जोंथ' आरो बिसानि आलासिबो नङाना बिनि आरो बिब'फोरा साननोबोथ' हानायना बे दाहोनानि बिमा आरो बिनानावालाय जोंहानियावलाय मा मोनफैदों होननानै साननोबोथ' हानायना ओमफ्राय आयै मोनसे बाथ्रा जेनेबा आंखौथ' टिलुआ मोजां मोना देनाय बायसान्स जुदि आंखौ मोजां मोनोबा आंखौ मोजां मोननो होगोन ना नोङो? मानो होआ आंथ' बेसेबा मोजांसो मोनगोन टिलुबायसि धोनि न'खरनि मानसिया नोंखौ लांबा जाम्बिलाय आंलाय मोजांसो मोनगोन बियो जुदि नोंखौ मोजां मोननानै हाबा खालामना लाङोबा खाफाल थानांगोन बिसोरबायसि मानसि मोननांगौबाबो औलै नङायै टिलुआ जुदि आंखौ मोजां मोननाय मोनबा टिलुआ जुदि आंखौ हाबा खालामनाय मोनबा आंनो जेबो नांला बे जिउआव दा नोंखौ मोजां मोनबासो बियो आरो बिनिया मोजां मोननाय गैया जानो खैजेनबा मोजां मोननाय दङ दा नोंखौलाय आरो अबाव फसायबाथ' मोजाङानोमोन देनाय जेनेबा फसायोबाबो नोंखौलाय अबाव हाबा खालामगोनलै आइ जोंबायसि गोरिब बेबो दाहोनानि बिनानावबावसो आयै होनबालाय आंखौ टिलुआ मानो फन खालामबाय थायो सानफ्रोमबो फन खालामबाय थायो रायज्लायबाय थायो माथो नोंबोथ' मिथिखागौ आंथ' फन हरबा मोजांसो मोनो बेफोरबायदिनो रायज्लायदाव नोंखौ मोजां मोनलांबा हांगौमोनहाय बेथो नाथाय आयै रायज्लायोबाबो आंजों ओरैनोसो रायज्लायो खोमालै बिनिया गोसथोनायानो दंखायो मोजां मोननाय दंखायो होमबा आं सानखादोंमोन बिनिया मोजां मोननाय दं होननानै मोजां मोननायाथ' थाखायो थानाया आजिखालि बयनियाबो सेंग्रा सिख्लाफोरनिया थेवब्लाबो नोङो फोथायना लानो रोंनांगोन आइ गोदै रायज्लायबाय था होमबाना नोंनिथिं गोसोआ थांनोबो हानाय बिनिया फोथायना लानो मोजां जादोंथ' नोंनिया आइ नोंखौथ' बियो सानफ्रोमबो हरबाय थाखायो आरो नोंखौ बियो फसायदों आंनिबा फसायदोंखायनोथ' नोंखौ सानफ्रोमबो फन हरबाय थायो बियो आइ नोङो बेजों रायज्लायबाय था आरो बियो फन हराबाबो नोङो हरबाय था मा थिग बिनिया मोजां मोननाय दङबाबो नोंनिथिंजाय एसे फिस्लायलाङोआनो गोसोआ आइयाबो दे आरो हाव बिदिनो आरो मोजां सेंग्राफोरखौ फोथायना लानो रोंनांगोन गोदै रायज्लायबाय था गोसथोनाय दङ माथो जाखो मा थिग खाफाल दङबा नों मोननोबो हानाय आरो नोंखौ बियो फन हराबाबो बेलेग बाथ्रामोन नोंखौ बियो सिगां फन हरबाय थायो रायज्लायबाय था रायज्लायनायखौ गारनाङा नाथाय आयै आदाया आंखौ रायज्लायनो होआखै बेजों बिनिया मोजां मोननाय दंखायोखाय गोसथोनायजों बेसेबा नांज्लायबाय दङनो माने गोसथोनाया सेक खालामबाय दङनो सन्देह ओमफ्राय आदाया आंखौ बादा होलायदों आरो बियो फन हरबाय थाबाबो नों रायज्लायनाङा होननानै बे जाम्बायालाय मा मोनथिगौ दे आं बुंदोंना नोङो टिलुजों रायज्लायनायखौ मालाबाबो नागारनाङा नों आदानि खोथा लानाङा गाब्र'गोन बे नोंसो आदाया जाम्बा जेबो मिथिया नोङो टिलुजों रायज्लायनायखौ बन्द' खालामनाङा आंलाय मैया सानदोंमोनसो दे रायज्लायला होननानै दा आरो नों बुंबायना आं रायज्लायनायखौ नागारला आइ नागारनाङा नों बेखौ हागोबा फोथायना ला गोदै रायज्लायबाय था मोनगोन नामा बेफोरबायदि सेंग्रा एसेबां मोजां आखलफ्राबो मोजां जेबो जायाबो लोङाबो आरो न'आवबो बाप्रे बाप बेफोरबायदि न' रावनियाबो गैया बे जोंफोरनि ओनसोलाव जोंफोर गामिनि सिख्लाफोरा रावबो बेफोरबायदि एसेबां धोनि न'खराव रावबो गोलैयाखै बेनिखायनो नोङो बेखौ बरायना ला बेनो चान्स बे लैथोस्रिखेवनाव ओरैबायदि रागा जोंग्रा जाबाय आङो नोंखौ आङो लासैनो गारगोन दा फटनो गारबाबो आरो अबावबा सुइसाइडफोर खालामनोबो हानाय ना बेनिखायनो बेखौ लासै गारनांगोन जेनेबा सैया बिदिनो रायज्लायबाय थानांगोन आं दाथ' आंनो नोंखौ नांखाला लैथोस्रि आङो नोंखौ गोसोनिफ्रायनो ब्रेकआप होबाय ओरैनो नोंजों रायज्लायफ्लाबायसो थागोन आङो बे साननैसोआ ओमफ्राय साननैसोनि उनाव नोंखौ आं डाइरेक्ट ब्रेकआप होखानोसै दा आरो हरखाबै ब्रेकआप होबा आरो अबावबा थैनोबो हानाय ना आंनो बिजुलिखौसो नांगौ आं दिनै प्रप'ज खालामसै हे भगबान हे इसोर आङो दिनै बिजुलिखौ प्रप'ज खालामनो नागिरदों आंखौ जेन बियो एक्सेप्ट खालामो दे भगबान इसोर बिखाखौथ' दुब मोनगासिनो आङो मानोना आं दिनै प्रप'ज खालामनो नागिरदों बेखौ मोनथिला आरो आंखौबा एक्सेप्ट खालामो ना खालामा हे भगबान हे इसोर हे प्रभु
नै आं दानियाबा बिजुलिखौ फन खालामसै प्लिज भगबान प्लिज गड नांला आंनो लैथोस्रि सैथोस्रि आंनो नोंखौल' नांगौ बिजुलि आंनि बादिब्लाथ' नों आंखौ एक्सेप्ट खालामखागोन आं मोनथिगौ थेवब्लाबो आरो गोसोआव एसे साननायबो फैयो एक्सेप्टबा खालामगोन ना खालामा दिनैबा हले आङो प्रप'ज खालामथारगोन लाजिबा जाया लाजिबा खाजि गोमायोनो दिनै आं प्रप'ज खालामथारगोन आरो जुदि बियो आंखौ एक्सेप्ट खालामाबा बिमानियावबाबो बिथारगोन आं बिदानियावबाबो बिथारगोन बेखौ आंनो बै राग'नाय लैथोस्रिखौ नांला आंनो नांला दानियाबा फन खालामसै